फरायबाय आंनि गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि ब्लगा दिनैनो बेनो आं हाबा जाहैनो नागिरदों माने जों गामियाव हाबा जादों आरोना लोगोफोर जों दायो हाबायाव थांबाय थादों माने जोंनि खाथि जाखायो आरोना जोंनि न' मोनसे मोननै मोनथामफोर बारनांगौ आरोना नै जों थांदों यान खोनागासिनो आसोल यान खोनागासिनो आं बिनि बिनानाव बिब' माने बोसोरसेफोरल'सो आरोना खिन्थु आंखौसो गिदिर नुयो मालाय आंखौ गिदिर नुखायो आंखौ गिदिर नुयो माने आं मटि हूँ मैं मोटी बिना मा सान्टिना आंना मा थिबाव उल्टा आंनि नामा थिबावनो ओमफ्राय नामा सान्टिना माने जों गामियाव सानै दङ आरो बहुत सिख्लाफोर दं जों गामियाव लोगोफोर नोंसोर नायलानो हागोन माने मा होनबावगोन आरो हाबायाबो खाथियाव नै हाबाखौबो नुखाबाय ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर हाबाखौ आं ब्लग भिडिअ मोजां बानायनो रोङा दे बरिं जायो आंनि ब्लगा होमबाबो खालामबाय आरोना एसे एसे मोजांथ' खिथा मोजां नुदों ने बिब'खौ लोगोफोर कमेन्टआव हर कमेन्टआव बेखौ मोजां नुदों आंखौ नुखाया जों मोजां नङालै जायखिजाया बिदिनो आरो मेकआप सेकआप लाबालाय मोजां नुगोन दां मेकआप लायाखै आइ शेड'ल' लायो जोङो ओमफ्राय लिपस्टिक पाउडारखौलाय फुनखायो गासिबो जाबाय दिनैनि ब्लगानो पाउडार फुननायनि ब्लग अ नै रुमाला नै सेम बिबारफोरखौ पसाराक गैया ने ब्लग मानालाय ब्लग आरो आं थरिना फाल्टु खालामदों ना मा होनो सेन्टिना थाबैनोसै जोङो बे पार्टिखौ नामाखै बिदिबाथाय हाबा बायदि मोनखाया ओंखामबो देन्जार उखैखाबाय ओंखाम जाहैखानोसै डाइरेक्टलि मोनफैबाय जों हाबा थिलियाव जागोदानानै दे ओंखाम जानो नागिरदों जों बोरै जिरायगोन थुदो जिरलाबायनोसै जायगा थोनाय दंला इयाव ओरै फैदो मैया मोनायावसो गोजौ जाया जों बेयाव जिरायनोसै जों ओंखाम जानो लोगोफोर अमा बेदर फानलु बिसोरो दाउसो जादों बिसोर दाउ जादों जानायखौ दिनै खबरसो खोन्थानाय आङो जाग्रोनो दे लोगोफोर
लासैसो जालायबायना लोगोफोर मोजां नङामोन बे लासै जानायखौ न'आव थांफिनसै जोङो माने हाबाया जादों खिन्थु बांद्राय इन्टारेस्ट गैया आरोना लोगोफोर बेखायनो जोङो दायो न'आव थांफिननोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो ओमफ्राय शेयार खालामना होदो ओमफ्राय कमेन्ट हरदो दे मानोना आङो बांद्राय ब्लग भिडिअ खालामनो रोङा आरोना जाक ताक खालामो ओमफ्राय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो ओमफ्राय लोगोसे भिडिअफोरखौ शेयार खालामना हो मानो होनबा आंनाव भिउबो फैया ओमफ्राय साबस्क्राइबबो फैया बोसोरसे बारबायबाना ब्लगबो खालामनो रोंखाया नालाय माहा फैनो नङा होनबा होनबाबो ट्राइ खालामनो एसे मानसियाथ' गासिबो रोंनानै फैखायाना लासैसो रोंलांखायो बेखायनो आरोना लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो एसे केमेराफ्रा मोजां नङा दाम खमि मबाइल मा खालामनो आरो उपाय गैया दे बिदिब्ला बाय बाय